जादों नै थांसैलाय हाजोआव नै बै हाजोखौ बारलांगोन आरोखि ना बै हाजोखौ ट्रेक्टरा नै थाबथाबाय ट्रेक्टरा नै थांग्राफ्रा केन्डिडेटफ्रा ओमफ्राय र' मामा गिदिर सासे दं ओमफ्राय बैसोर मानैया अस्त्र लादों दा बेखौनो बानायना जाहैगोन आरोखि ना जोङो हाजोआव ओरै हाबबाय नै न'आ माय माय दंहैयो हाजोआव गुवाहाटिनि बायदिसो जाहैबाय बैयाव न'खरसे दंहैयो बै ओरै माखासे दङ गाखोजेनबाय नै हाजोआ गाखोजेनबाय माथो मेंखायोलै गाखोजेननायावनो थाबायगासिनो दा बिरलांबाय बरिया मोनफैबाय मुराखौ थांबाय अन्थाइ गुफुरा दा जों नैबेजों थांसिगोन नैबे लामाजों अन्थाइफ्रा नै हाब्बायाव थानो मोजां जागोनलै कमाबारियाव ओंखारफैबाय जों नै नै मोनफैबाय दैखौ आदाय बेनो जाहैबाय दाउखाराजान दै आरोखि ना रायजोफोर ओरै जों दा ओरै थाबायलांसै थान्दालै दैया नै लेरख'खौ जाजोब्बाय सेस मोख्राया दंफां नैबेलाय जों दा बेखौ गाखोनानै थाइबा थाइनै दंबावो बेखौ जानि र' गाखोनानै गोखैसोलै गोथांखाय मोनाखै मोनायावनो जाजोब्बाय सेस मोख्राया दा जोङो बेदरखौ नैबायदि खालामना लाबाय एबार हांसिगोन सुनानै जोङो दा बेखौ मावनो फैग्रोबाय आरोखि माखासे ओरै उनाव दंबावो बेखौ जोङो हांसिगोन ओमफ्राय ओंखाम संसै बै हासुङाव फाइनालि जाबाय नै बैयाव ओंखाम संबाय हासुङाव ओमफ्राय नैबे बेदरा हांबाय मोनसेया बेदर माबानाय बेदरखौ रुबाय ओंखामजों बेदरजों रुबाय आरोखि बेयाव दा ओंखामा मोननै बेदरा मोनसे जाबाय ओमफ्राय मोनसेया हांनाय जाबाय बेदरा ओमफ्राय नैबेखौ सावनानै बाथोन बानायबावसिगोन बेनिफ्राय नै ना मोननाया नैबे जाहैबाय जोंना बे बुरजायानो जाबाय ओंखाम होनबा जाग्रोसिगोन आरोखि जों दा माखासे बैयाव होना दोनहरबाय हाजोआव माबायदि ओंखाम संना जानानै दोनो ओमफ्राय मोनसे जागासिनो आं नै अमा बिखाजों मोनसांखावबाय ओरैबायदि सिथाखौहाय बुङाबो खामथैजोब्बाय एबार ओंख्रि लखबबाय बिदियाव एसे गिदिराव बास आंनिबा आरसिनखौ होथारगोनलै माबाया ओंखामा बिदिनो जोबखा मावै गारबो लहाबोसो ada gue muda kira sendiri anu gimana? Masih sinar dong lebau, mulai anu. Yang sih. Asih final lah dong. Anu gila. Masih sinar dong gila. Kamu sih apa? Aja be. Apa? Kamu lah. Nak le. Mulai benda. Hah? Gila ini. Hap lebau dong nama. Hap ya.
Mulai mah dongब्रा होखानाय दं आं दा माया नैबेनोदां ओइ नङा माया गिदिर खाथारमोन सिना हारालै ना थाबथाबाय बाव थाबथाबाय दंबावो फाग्ला बेखौनो आन्दायदों बारसिनबावबाय ओमफ्राय आं दोनखाथारनायसै बेखौ मा खालामखो आयु गिदिर आन्दै थाबनो जाग्रोबाय आंहा जाखांबाय गाइस नै दाना बिसिना दंबावो आरोखि ना आंहा जाखांबावबाय दाद' आरो नै सासेना ओरै ओंखामखौ नायदो नोङो माबायदि जानांदों ओरै गोरा ना आरो औवासोआव जेरै सोदों ओरैनो जाबाय गोरा गोथाव ना ना बाथोन लायबावसो बेना ओंख्रिया ओमफ्राय बे अमा जेना जोंहा अमा जाबाय बेहा ना बाथोन होबाय औनो ओमफ्राय नै अमा फाथिया ओरैजाय जाद' जाखावजोब जाबाय जानानै एबार दसे रेस्ट लानोसै ओमफ्राय ओरै थांनानै नागालांसै बोथोरा अखा हाहां जाबायलै अखा हासिगोन खोमा बेजों थांफिनसै आरोखि ना दसे रेस्ट लानानै दा जों नै जाखांना फैबाय ओरै बैनिफ्राय फैदों ओरै डाइरेक्ट अन्थाइआ नै ओमफ्राय दा बाव मोनसे बिराद मोजां वाटारफल दं आरोखि ना बै गोजौआव बेखौ दा देखायसै र' फैद' बबे सिनिफ्राय दैया नै फुख्रि मोनसे दं वाटारफलखौ बिराद बरिया नायलांबाय थादो आया बेलाय बे फिसा माने बे बोलाय वाटारफला बरिया बे दाउखा राजानि वाटारफल बे लोगोफोर दाउखा राजा गोजौनिफ्राय नै भिउआ बरिया बिदि नायलाय दा नैबेजों थांसिगोन आरोखि ना जों बेसेबां मोनखो एसे खांख्राइ हमबावदों नै ओरै सायलै बिथिंजाय बोथोरा खोमसि जाबाय अखा हांहांनो थावबो नै खांख्राइ हमगासिनो जोङो दा आदाय ओइस आथिङा गानो हालालै खोमसि जाबाय दा जों ओंखारबोबाय माजों लामा गैला दांलै बबेनिया बबेनिखौ होनदों बावखिसो लामा थाबावो नै ओरै अन्थाइ गुबुन गाखोलांबाय गाइस नै ओमफ्राय जोङो थांसिगोन आरोखि ना